नबेस्वर बसुमतारीखौ नंखाय एनकाउन्टार खालामनायनि हेंथायै आमगुरि थानायाव गसर थिसनदों। मानसिखौ हमनायनि उनाव मानो बुथारहैखो? मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना, मानो गावथारहैखो? न'निफ्राय इन्जुर बिसिनानैसो लाबोदोंमोन, दुखुथिया बिसिनि अजद। न'आवसो हमना लाबोदों बियो, दस्रायावबो हमाखै, इन्जुर बिसिना लाबोदों, दुवार जोसिना लाबोदों बिसोर। बावैसो सान सिगां चिरां जिल्ला आमगुरि थाना सिंनि लावरिपारा गामिनि नबेस्वर बसुमतारी मुंनि सासे सुबुंखौ सिखाव फलाननि सन्देहजों हमनानै लाबोनायनि उनाव नंखाय फाव फान्दायना एनकाउन्टार खालामदोंमोन। बेनि हेंथायै बर'नि आफाद गौथुमफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों दाबि दैखांनायखौ नुनो मोनबोदों। बेबादिनो दिनै आमगुरि ओनसोलनि रायजो राजा आरो बर'नि आफाद गौथुमफोरनि हेफाजाबै दिनै आमगुरि थानायाव नंखायै एनकाउन्टार खालामजानाय नबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसि रहेला नार्जारिया फिसायनि थार बिजिरनाय नागिरनानै आमगुरि थानायाव गसर थिसनो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना, मानो गावथारहैखो? मानो बुथारहैखो? मानोथो आयेन खादों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै, मानो गावथारनांगौ? न'आवसो हमना लाबोदों बियो, दस्रायावबो हमाखै, इन्जुर बिसिना लाबोदों, दुवार जोसिना लाबोदों बिसोर। बिसिनि न्याय नांगौ आंनो, बिसोरखौ जेरैबाबो आखाल मोनसे खालामनांगौ। आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि, आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय, माजों फेदेरगोन? आंनो रेहाय नांगौ बेखौ। सोर लांनानै गावथारहैखो? SSB आरो इलाय पुलिसफोर आरो रेन्जार बिसोर। दा मा लुबैदों? आंनो नियाय नांगौ बिसोरखौ। जेल दंमोन दा जोबनानै दोननो, दाया मावबाय जेला, मानो जेलाव जोबाखै? जेलखौ जे मानो जेल लादों? दा आंनो नांगौ बेखौनो। लोगोसेनो बर'नि आफाद गौथुमनिफ्रायबो नबेस्वर बसुमतारीखौ नंखाय एनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबनायनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। एफआइआर होनाय सायाव मा बुंगोन? आदसा, जों दिनै बे आमगुरि थानायाव बेक्तिखौ लानानै नबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसि रहिला नार्जारिखौ लानानै जों दिनै एफआइआर होफैदों। बे बिथांनि हासबेन्डखौ जे फेक इनकाउन्टार खालामदों, बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों, बेनि थाखाय जों आमगुरि थानायाव एफआइआर होफैदों। जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ, मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो। दा जाहाथे बेबायदि इयुनाव बेबायदि जाया, बेनि थाखायनो जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै बे पुलिस थानायाव जोङो दिनै आमगुरि पुलिस थानायाव जों एफआइआरखौ होफैदों। बिथांखौ सासे फलान होननानैबो फोरमान होनो नागिरदों पुलिस प्रसासना, दा बे हिसाबै बिथांखौ माबायदि साजा होनांगौ होनना सानदों? दा बिथाङा जे फलान नंगौना नङा, दा फलाना बिजिरनाया कर्टनिसो खामानि। बिथांमोना नुदोंबा मोनदोंब्ला बिथांमोना हमनायनि दायथ' दङ। सोरबा सासेखौ केपिटेल पानिसमेन्ट होनायनि दाय गैया, रावहाबो मोन्थाय गैया, सोरनिबा सासे जिउखौ फोजोबनायनि रावहाबो मोन्थाय गैया। बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां जायो आरो बिथांमोना जुदि सोरखौबा जुदि हमना लाङोब्ला बा डिपार्टमेन्टआ जुदि हमना लाङोब्ला, न'खरनिफ्राय जुदि हमना लाङोब्ला बिथांमोननो मोनसे नटिस होनांगौ, बे एरेस्ट वारेन्टफोर देखायनांगौ बेक्तिनो। एरेस्ट वारेन्ट देखायखांनायनि उनावसो बेक्तिखौ हमनो मोनो। हमखांनायनि उनावबो नोङो न'खरनि मानसिनो मोनसे मेम' होबोनांगौ जे नोंथांमोननि न'खरनि नैबे मानसिखौ हमना लांनाय जाबाय, लांनायनि बे मेम'जों बेनि उनावहायसो बिथांमोना बे मानसिखौ हमना लाबोनो मोनगोन। जुदि न'खरनि मानसि गैयाब्ला हमनो मोनोब्ला सोरबा गावबुरा, सोरबा गामिनि मानसि बिथांमोना खोन्थाबोनांगौ बे उमुख मानसिखौ जोङो उमुख टाइमाव थानायाव जों हमना लांबाय बिदि होननानै बिथांमोना होनांगौ। बेनि उनाव उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोना कर्टआवहाय प्रडिउस खालामनांगौ। कर्ट प्रडिउस खालामखांनायनि उनावबो बिथांमोना मोन्थाय दङ जे सासे एडभकेट बा उखिलखौ बिथांमोना हमनो मोननायनि मोन्थाय दङ। बेखिनि नलेजखौ जोङो मानसिफ्रा मोनथियो, बिथांमोना जोंखौ गोसोबायदि खालामो। बेखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे बिथां नबेस्वर बसुमतारी बायदि जाया बा बिसोरनि न'खरनि बायदि जाहाथे रावबो आन्दाया, बेखौ आं खावलायगोन। बिथांनि दाय दंना गैया बेखौ सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया बिजिरनायनि मोन्थाय गैया, सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआखौ बिजिरनायनि मोन्थाय गैया। बिथांमोना जास्ट। मानसिखौ हमनांगौ, इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो कर्टआसो बेखौ बिजिरगोन बिथांनि दाया बेसेबां सैथो, बिथांनि बेसेबां नंगौना नङा, बिथां कर्टआसो डिसाइड खालामगोन। बिनावहाय मा पानिसमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ कर्टआसो डिसाइड खालामगोन। दा कर्टनि सिगां बिथांमोना जुदि केपिटेल पानिसमेन्ट होयोब्ला जों बाहाय जोंनि मोन्थायखौ बिसोरो बुथारगासिनो दङ। जोंनि स्वाधीनता, जोंनि इन्डिपेन्डेन्ट जे थांना थानायनि मोन्थाय, बिथांमोना बेखौ बुथारगासिनो दङ। बेखायनो आं साफ्रोमबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनो नाङा आरो जोंखौ थांनानै थानो होथों। बिथांनि न'खराव बिसि आरो सानै गथ'फोर थालांबाय, दा सरखारखौ मा राहा लाजानो लुबैयो? जोङो रायजो राजा जानानै बा बनसुआ बेखौनो लुबैगोन बिथांमोननि जिहेथु बिथाङानो नबेस्वर बसुमतारियानो जाय जिउ खुंनायनि राहाखौ लायोमोन, दा बिथांनि थैखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'खरा जोबोद गोदाव सोराव जाना दङ। बेखायनो खावलायगोन बियो सरखारनिफ्राय जिखिनि ST and SC atrocity एक्टनि मदै बे केसा रेजिस्टार जानांगौ आरो बिनि आयेन मथे बिथांमोना बिजिर जानांगौ आरो जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौ सरखारनिफ्राय बिथांमोननो फरायनायनि सोमोन्दै बा थानायनि सोमोन्दै बा जिउ राहा खुंनायनि सोमोन्दै बिथांमोना जिखिनि कम्पेनसेसन होनांगौ सरखारनिफ्राय बिथांमोना गोख्रै होयोबा जोबोद मोजां आरो बेखौ थाबैनो होनांगौ।